दिनै जाय बर' जाथिफ्रा दिनै जोंनि बर' मानसिफ्रा जुदि सेउलि महिलारिनो जुदि भट होयो एसटि फान्डानो भट होनाय जागोन बेखौनो गोसोआव लाखिखा जाथिनि गांनाय उखैनाय जाथिनि जेंना जेंगोना जायोब्ला गसंथायो सोर लरेन्स इस्लारि क'क्राझार बायदियाव लरेन्स इस्लारिखौ जुदि रायजो राजाया जुदि खोमाना लानांगौबा बर' जाथिया जोंनि थाखाय गिदिर खहा जानो थांगासिनो दङ सेउलि बायदिया दिनै जाथिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दङ सेउलि महिलारिया दिनै बर' जाथिनि थाखाय मा मावदों सेउलि माहारिया सोर बिलाय माने सेउलि महिलारि जोङो बिथांखौ सिनाया आरो बिथाङा मा होनदों बे ओनसोलाव फैनानै बिथाङा दिनै गावनि उसुंसे दिनै गावनि भट गाव ओनसोलफोरावनो थांनानै लामा दालां न' बां दिनै दुखिया गोरिबखौ नायाखै बिथाङा जेब्ला गावनि केम्पिं जायो बिथाङा मोनसे गारि गिदिर गोसोम जायनि दामा दिनै 2 कोटि बेनि नामखौ जों बुंनांगोन नामा आं इयुनाव थप्पा थप्पा होजोबगोन बिथांनि गोदै गोदै राव बिथांमोननि बुंनाय बे सोरा प्रहलादाथ' एक्सपायार मानसिसो प्रहलाद बायदिया जुक्तिहीन मानसि नङा बियो प्रहलाद बायदि मोननि बाथ्राखौ लायोब्ला दिनै गोजावगोन लागाम गैया बिथांमोना जेखौ फैयो बेखौनो बुङो बाथ्राफोरखौ नाथाय बिथाङा लरेन्स इस्लारिखौ बुंनो हानाय अधिकार गैया सेउलिया लरेन्स इस्लारिनि सोमोन्दै बुंनो हानाय अधिकार गैया मोन्थाय गैया मानोना बियो बर' जाथिनि थै आरो मा होनो थै थां खामानि मावाखै मानोना बिथाङा दिनै सासे हाग्रामा महिलारिनि हिन्जाव हिसाबैसो दिनै साफा सानै मानसिया मिथिदों आरो बेखौसो दिनै नोंथांमोननि मिडियानि माध्यमजोंसो बिथांखौ दिनै एसे एनै सिनायदों नङाबाथ' सोर बिथाङा एथ' बोसोर बहाय हाबनानै थायामोन बबे ओनसोलाव थाङामोन आरो दिनै सेउलि होननानै सोर सिनायो आरो सेउलिया बर' जाथिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दङ आं बेखौनो सिगाङाव मा होनो प्रहलाद बिथांखौ आं बेखौनो खावलायनो नागिरदों बिथाङाथ' लागामानो गैखाया जिहेतु बिथाङा खुगायाव जि फैयो बेखौनो बिथाङा बखिलाबायै बुङो आरो बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा जुक्तिहीन नङा होननानै जों सानो आरो दिनै सेउलि होननानै सोर सिनायो आरो सेउलिया बर' जाथिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दङ दिनै बिहा लरेन्स इस्लारिजों आकाश पाताल बेरि जाया मानोना लरेन्स इस्लारिया दिनै जाथिनि बावसोमनानै खामानि मावबोनानै सासे बिटिआरनि सागानगिरि हिसाबै बिथाङा दिनै नैबे दायित्वखौ मोननानै बिथाङा बे 5 बोसोर एमएलएनि गावनि शासनाव गोबां लामा दालां गोबां अंगनबादि गोबां बेबायदिनो मानसिफोरनो माने न'खर न'खर माने अरुणादय CM-AAA बेखौ होनायखौ जों नुनो मोन्दों मानोना मोनसे समाव जेब्ला प्रमिला बायदेव दङमोन बै समाव बेबायदि जोङो बेबायदि होनायखौ जों नुनो मोनाखैमोन आरो दिनै बिथाङा बुंदों जे आइजो माहारिखौ सनमान सर्दा होनांगौ होनना बुंदों आरो बिथाङा बुंदों माने महिला महिलारि ना सेउलि माबा ब्रह्म ना माने महिलारि बिथाङा बुंदों जे बिथाङालायनो आइजो माहारिनि थाखाय खामानि मावगोन उन्नति खामानि मावगोन आच्छा बिथांनि फिसाया 17 बोसोर शिफ्ट जादोंमोन बे 17 बोसोर शिफ्ट जानायाव बिथाङा बबे उन्दुना दङमोन बबे जायगायाव बिथाङा थाखोमाना दंमोन दिनैसो बोरै धुमखिथि बायदि थपनो ओंखारनानै बिथाङा डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालायखो बिथाङा थांनाय 17 बोसोराव मानो डेभेलपमेन्टनि खोथाखौ सिन्था खालायाखै मानो फिसायनि माने खामानिफोरखौ बानस'नानै बिथाङा मावाखै थ' ओंखायनो दिनै रायजो राजाया मिन्थिगौ बुजिगौ आरो दिनै जाय बर' जाथिफ्रा दिनै जोंनि बर' मानसिफ्रा जुदि सेउलि महिलारिनो जुदि भट होयो एसटि फान्डानो भट होनाय जागोन बेखौनो गोसोआव लाखिखा जाथिनि गांनाय उखैनाय जाथिनि जेंना जेंगोना जायोब्ला गसंथायो सोर लरेन्स इस्लारि क'क्राझार बायदियाव लरेन्स इस्लारिखौ जुदि रायजो राजाया जुदि खोमाना लानांगौबा बर' जाथिया जोंनि थाखाय गिदिर खहा जानो थांगासिनो दङ दा ओंखायनो आं खावलायदों रायजोफोरा बिथांमोननि फैसा बिथांमोननि लालिसफोरखौ नायनानै नोंथांमोना बिथांमोननि बुस्थु बाहायनो होनायखौ मोजां मोननानै जे नोंथांमोना दिनै सेउलिनो भट होनो नागिरदों बा सेउलिजों गुंलेनो नागिरदों बे खिन्थु जाथिनि थाखाय दागि जानानै थागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि सेउलि बायदिया दिनै जाथिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दङ सेउलि महिलारिया दिनै बर' जाथिनि थाखाय मा मावदों सेउलि माहारिया सोर बिलाय माने सेउलि महिलारि जोङो बिथांखौ सिनाया आरो बिथाङा मा होनदों बे ओनसोलाव फैनानै बिथाङा दिनै गावनि उसुंसे दिनै गावनि भट गाव ओनसोलफोरावनो थांनानै लामा दालां न' बां दिनै दुखिया गोरिबखौ नायाखै बिथाङा दिनै माब्रै फैनानै आरो आं दिनै खोनादों मिथिदों बिथाङा जेब्ला गावनि केम्पिं जायो बिथाङा मोनसे गारि गिदिर गोसोम जायनि दामा दिनै 2 कोटि बेनि नामखौ जों बुंनांगोन नामा आं इयुनाव थप्पा होजोबगोन अब्ला बुजिगोन रायजोफ्रा दिनै बेबायदि व्यक्तिया दिनै रायजो राजानि साधारन व्यक्तिफोरनि सायाव थांनानै गावनि स्टाइलिश गावनि मडेलिस्टफोरखौ देखायनानै
रायजो राजाखौ गोदै गोदै राव बुंनानै भट आदाय खालामनो नागिरदों खिन्थु बेनिफ्राय बिथाङा गोजान थानांगौ आरो जाय बेक्तिफ्रा बिथांखौ मदद होदों बेबो जोङो जुक्ति होनजायाखै मानोना दिनै जाथिनि खैफोद आफोदाव जाथिया जेब्ला खैफोदाव गोलैयोब्ला गसंथायो दिनै बे नङा बिनि फिसाया मोजां मिथिगौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मिथिगौ जे लरेन्स इस्लारिया सोर लरेन्स इस्लारिखौ बिथाङा मोजां मिथिगौ दिनै बर' जाथिनि थाखाय क'क्राझार बायदि ओनसोलाव दिनै मोजां नेता होननानै बुङोब्ला मोजां सिन्ताधारा बयजोंबो मिलायो होननानै बुङोब्ला लरेन्स इस्लारि दिनै लरेन्स इस्लारि बायदिखौ दिनै नेग्लेक्ट खालायनांगौबा जोंनि बर' जाथिया क'क्राझाराव धंस जागोन बेखौ गोसोआव लाखिखा दा ओंखायनो आं सानदों रायजोफोरा दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ मेसेज होनो नागिरदों बिथांनि गोदै गोदै राव बिथांमोननि बुंनाय बे सोरबा प्रहलादाथ' एक्सपाइल मानसिसो प्रहलाद बायदिया जुक्तिहीन मानसि नङा बियो प्रहलाद बायदि मोननि बाथ्राखौ लायोब्ला दिनै गोजावगोन लागाम गैया बिथांमोना जेखौ फैयो बेखौनो बुङो बाथ्राफोरखौ नाथाय बिथाङा लरेन्स इस्लारिखौ बुंनो हानाय अधिकार गैया सेउलिया लरेन्स इस्लारिनि सोमोन्दै बुंनो हानाय अधिकार गैया मोन्थाय गैया मानोना बियो बर' जाथिनि थै आरो थै थां खामानि मावाखै मानोना बिथाङा दिनै सासे हाग्रामा महिलारिनि हिन्जाव हिसाबैसो दिनै साफा सानै मानसिया मिथिदों आरो बेखौ सोर दिनै नोंथांमोननि मिडियानि माध्यमजोंसो बिथांखौ दिनै एसे एनै सिनायदों नङाबाथ' सोर बिथाङा एथ' बोसोर बहाय हाबनानै थायामोन बबे ओनसोलाव थाङामोन दा ओंखायनो जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव खावलायदों दे फैगोन 9 तारिखनि जि एप्रिलाव जि जोंनि बिधान सभानि जि इलेक्सन जानो थांगासिनो दं जोंनि 3 नं क'क्राझार समस्तियाव लरेन्स इस्लारि बेक्तिखौ ट्रेक्टरनि सभायाव भट होनानै बयबो रायजो राजाखौ आङो खर' गंलायनानै भट होनो थाखाय आं खावलायबाय आरो नोंथांमोना सेउलि महिलारिना ब्रह्मनिफ्राय साबधान जा आरो सेउलि महिलारिनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था आरो बिथांनिफ्राय फैसा ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया मानो होनब्ला बेहा कौटि थाखा दंखायो मानोना बे थाखाया कौटि थाखाया रायजो राजानिफ्रायनो माने लानाय रायजो राजानिफ्रायनो थगायनानै दोनथुमनाय माखासे बाख्रिनि फैसा गोजा ओंखायनो रायजो राजाया बेनि फैसाखौ लानानै मिस इउज खालायनायाव बेहाय खुनु रायजो राजानि दाय थानाय नङा बे रायजो राजानि फैसाखा ओंखायनो रायजो राजाया हानायमानि ला नाथाय भटखौ आं मोनसेल' खावलायदों जातिखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बर' जातिनि इयुनखौ जुदि सिन्था खालायदोंबा एसटिखौ जुदि जोङो सेभ खालायनो नागिरदोंबा हाखौ जुदि जोङो सेभ खालायनो नागिरदोंबा जोंनि बर' हारि हिसाबै जोङो जेब्लायबो जोङो मा होनदों जेब्लायबो जों गसंथानो नागिरदोंब्ला एकमात्र सासेल' लिडार दङ क'क्राझाराव बेनो जाबाय लरेन्स इस्लारि आरो लरेन्स इस्लारिखौ जोङो भट होनानै जेरैखि जाया नैबे मुहूर्तआव जोङो सोरबा सेउलि जा फेउलि जा बेजों खोथा गैया बेखौ फेजेननांगौ जोंहा बेहाय बिपिएफजों सुथ्रु गैया सेउलि हिसाबैसो सुथ्रु जों बेहाय बिपिएफखौ जों माने बुखिनोबो थाङाखै मानोना दिनै सेउलिखौ मोजां मोनै मानसि बिथांमोननि मानसिबो थानो हागौ बिथांमोना लरेन्सखौ गोरबोजों मोजां मोनो आरो बयबो लरेन्सनो भट होगोन आं बेखौनो खावलायबाय आरो जोङो बेखौनो मेसेज होदों कुनु रायजो राजाया गुलुं गुजुं जानांगौ दरखार गैया रायजो राजाया गोनो गोथो जानांगौ दरखार गैया नोंथांमोना फैगोन 9 तारिखआव आरो एगेन नोंथांमोना माने जोंनि लरेन्स इस्लारि बिथांखौ एमएलए खालाय आरो बिथांनि एमएलएनि नेतृत्व 5 बोसोराव नोंथांमोना गोबां उन्नति जानायखौ नुनो मोन्दों आरो बिथांनि भद्रता आखल आखुखौ नोंथांमोना नुदों आरो दिनै जों बे मानसिखौ जुदि आरो खेबसे जुदि चान्स होबावोब्ला आं सानो क'क्राझारनि सोलायनाया महरा मोनसे चेन्ज जागोन होननानै आं सानो